ओइ हांग्रि मानदि खोनासंसना रागा जोंनानै ओंखाम जायालासिनो दाथा रागा जोंबाथाय नोंखौ गाज्रिसो नुयो हांग्रि सना फैदो फै ओंखाम जानि रागाखौ बेलेगाव दोनथ'ना आं नोंनो ओंखाम दौनि आंबो मानो एसेबां गाज्रिथाय नोंखौ मानो सोगाबाय थाफ्लाङो निमाहा होदो अ सना फैदो फै ओंखाम जानि सना आंनि आयै जोंखौ निमाहा होदो आयै रागाजों नोंनि टिभिखौ देख्रुबलांबाय नों नायबाय थानाय नागिनखौ जों बन्द खालामनानै होबाय थेवबो सिन्था दाजा आयै नों नागिनखौलाय नों नुफिनगोन गाबोन सोरांबानो टिभि गोदान लायगोन सिखारदो आयै ओइ हांग्रि सना नों रागाजों दुखुजों जोंनो ओंखाम ओंख्रि संना जाहोलायासै नोंबो नोंनि दुखुखौ मान सनमान होयो हांग्रि सना बिनिखायनो नोंनि थाखाय ओंखाम खुरनानै लानानै फैबाय आं नुबायना मा एसे गोथाव साजायनानै लाबोदों आं जेन हटेलनि ओंखामफोरसो आरो नोंनि थाखाय नुवाखै मैगं गोथां ना बेदर आरो रुटिबो बिनिफ्राय मा होनोमोनलाय बेखौ पापरबो नों जानानै मोजां मोनोना बेखौ आखाइ खामलायलायनानै सावना लानानै फैदों आं हांग्रि सना नो जाफैदो टिभिखौ आं गाबोन लायगोन ना मा टेनसन जादों नोंलाय नैबे अमा राजा बायदि फिसाय मोननायाव मानो एसेबां दुखुथिया जिउ बायदि जाबाय दं नोंलाय हांग्रि सना ओंखाम जाफैदो गोथावनो ओइ एमाव बेटा नोंबो माबा मोनसे बुंदोब्रा टिभिखौ गाबोन लायनानै होफैसिगोन नोलै आफाया नों गाबोननिफ्राय मा नायबाय थादो नोंनो हगारजोबनानै होखानोसै नेक्स्ट टाइम क्रिकेट नायबा जों मबाइलावनो नायनोसै ना आफा हा माथो नेक्स्ट टाइम जों मबाइलावनो नायगोन एबारनिफ्राय टिभिखौनो नायथारला जों जेब्लासिम जिउ थागोन आं टिभिखौनो नायला गेजेर आं टिभियाव ओंखारोबा बे आंनि दाय गैया नाथाय आं टिभि नायला हांग्रि सना फै ओंखाम जाफै हांग्रि सना आयै नाय आं नोंनि थाखाय दैबो लाबोलायदों जादो दाउखा राजाखौबो बुरखाय ओंखाम जाहोबाय जों नोंबो जादो आयै आंनि टिभिखौ बुख्रुबना होनानै गोदै बुंफ्ला फैदोंना नोंसोरो आंनि नागिनाबा मा जानानै दङ दिनै नाग राजा ओंखारनो गोनांमोन नाग राजायाबा थैबाय ना थांबाय आयै दाबा बे जिबौनि मनिखौबा सोर लायखो नाग राजा ओंखारनो जानायावसो आंनि टिभिखौ बुख्रुबबाय आं मालाय माथो बुंबावनो जागोन गाबोन नुगोन ना नों नागिनखौ नोंनि थाखाय आं अनलाइन नायनो हानाय सुबिदाबो खालामनानै होगोनब्रा नों टेनसन लानाङा ना नों नागिनखौ नुफिनगोनब्रा नों टेनसन लानाङाब्रा जायखिजाया नों ओंखामखौ जादो आं गाबोन फुङाव सिखारबानो नोंनि थाखाय टिभि मोजां लानानै फैगोन एबारनिफ्राय नोंनि टिभिखौ रावबो नायनो मोना नायनायाथ' गोजाननि बाथ्रा टुइटबो दांनो मोना फै ओंखाम जाफै आइ आफा आइखौ एसे मोजाङैनो बुरखायबाय थाबाव दे माथि मोजां जानो हागौ बियो आं दा थांनोसै नो दैया आइ गुड नाइट हांग्रि सना आंनि जिउ आंनि सोमबे सना बरफनि बिबार ओंखामा गुसु जासिगोनलै ओरैनो गोजां बोथोराव ओंखाम गुसु जाबा बोरैबा मोनलायथारो फै ओंखाम दौनि आं फै सिरि थानोबा था बांद्राय दावराव खालामबाय थानाङा आइला आंलाय माला दावराव खालामलायखोब्रा नोंबोथ' आंनो ओंखाम जानो जासियोना थिग बिदिनो आंबो दिनै नोंनो जासिबायब्रा ओंखाम जानांगौब्रा ओंखामजोंथ' नों रागा जोङाखैना आंखौसो रागा जोंदों बे टेबोलाव दोननोबा दोनफै बांद्राय बकिबाय थानाङा बेयाव लेक्सार होबाय थानाङा अच्छा बार थाइबानि लारु ये हुइना बट लांजाय टेम्पाट पट दासो जादों दा मानि गोदान आखल जालायखो बेलाय न'नि टिभिखौ बुख्रुबलायनाय न'नि सम्पतिखौ धंस खालामनाय आयै आं गाबोन गोदान लाबोनोसै नोंहालाय मानो लाबोनांगौ जाखो जाय सेफायदों बेसो लाबोनांगौ नायनि आंबो गावनि फैसाजों बायनानै लाबोनो हागोन ना हाया हौवानि धन सम्पतिखौ लानानै देख्रुब खालामनाया गाव आरजिनाय फैसाजों लायथों नायनि आंबो माबायदि लाबोनो हायो आंबो खामानि मावो दे आंबो ओरैनो थाया आंनावबो फैसा दङ खुगाया हले सिखानिख्रुइबो गोबावसिन सिखायालाय बुथुलाबाय थायो माथो बौवि हाबां नोंना बारा जाबाय मानो आंखौ सब समावबो हौवानि धन सम्पति होनबाय थायो आं नारजि बुदांनि हिनजाव बे न'आव नारजि बुदाङा जेसेबां मोन्थाय दं आंहाबो मोन्थाय दं आं गथ' सानैनि बिमाबो जाबावबाय आंथ' मालाय नंलाना हा न'नि सानजानो लुगैदोंबालाय मानोथो उतपात मावबाय थायो बेफोरबायदि टिभिखौलाय मानो बुख्रेबनांगौ आं गोरोन्थि मावखाबायना आं सरि होनखाबाय सरि होनबाबो नों आंखौ इसेबां रायबाय थायो आरो गासैबो खोथाया सरिजों जोबजोबा होमबालाय मा आंखौ बुगोन नामा जाय मानसिया सोदोबजों मानिया बेफोरबायदि मानसिखौ उल्था रोखोमैबो बुजायनांगौ गोनां जायोबा बुनोबो नांगौ आयै जाबाय दे नांलायबाय थानांला नोंसोर टिभिनि थाखायनो इसेबां दावराव दावसि जाबाय थायो नामा मा टिभिनि थाखाय बेलाय दिनै टिभि बुख्रुबदाव गाबोन माबा मोनसे बुख्रुबबायानो थागोन आं एबारसो रागाखौ कन्ट्रल खालामनो हायिनि बुख्रुबदों बेनि थाखाय माथो आं नोंनाव बिराद बार निमाहा बिबाय आरो आं गाबोन टिभि लायफिनखागोन ना मानोथो रायबाय थाबावखो दे रायनायसो नुदों हा
इसिबां खस्थ' हौवाया खामानि मावहैयो आंबो ओजों थांबाय थानांगौ जायो सामफ्रामबो मिटिं जाबाय थानांगौ नोंहा न'आव थानानै टिभिसो बुख्रेबगासिनो आयै आं न'आव थाबाबो खामानि मावखायो दे आंबो जुदि खामानि मावहैयोमोनब्ला न'नि खामानिखौ सोर मावगौमोन माथो फैसा लस जागोन होननानै खामानि मावग्राबो लानो होआ हा नोंहालाय माथो जादों मावखायोना मानोथो आंखौ खामानि मावै बायदि बुङो आं बिहामजोनि गासिबो धोरोमखौ मानिजोबखादों नांगौ समाव हौवानि ओंखाम ओंख्रि जानायखौ सोंदों फिसाफोरखौ जोथोन लादों बिबनांखौ नायदों नोंखौ सिबिदों आरो मा मावनांगौ दा आं मोनसे फिसा गोरोन्थि मावनायखौनो इसेबां बुंनांगौ आरो हाबां जाबाय दे बांद्राय बुंबाय थानांला नों नुबाय बुंनो लायहोबा लाफा खालामो माबा मोनसे बुंनोनो हाला गाबोन टिभिया गावनि फैसाजों लाबो आरो नारजि फिसा फैसा थाइसेबो दा होखा बेनो टिभि बायनो नायनि आंबो माबायदि टिभि बायनानै लाना फैयो आंखौ निमाहा होदो दे आं एबारनिफ्राय नोंखौ जेरावबो हारसिं हगारहरा आरो आंबो नोंखौ गारनानै थाङा गुड नाइट दुम्फा फिसा गुड नाइट आच्छा बार' थाइबानि लारु एसे मोजां गुवारखौ नायनानै होनोसै नामा नो मानो नङाबा दा टिभिखौबो दाय जालायगोन ओरैनोबा एसे दाय मोननायावनो बिराद दाय हमबाय थाथारो एसे गिदिरखौनो लानांसै नामा बै गोदोनिखौ लानोसै नामा आफा नैबे गंसेखौ लानोसै नै बेखौनो मोजां नुदों आं मोजाङानोथ' आरो आफा होमबालाय बेखौनो लानोबालाय आच्छा बेखौनो फाइनाल खालामनोसै ओइ दखानि औ सार नैबे टिभिखौ हरदो मा आइला नोंसो माथो बे टिभिखौ आंसो फसायग्रोदों मिथिबाय बे टिभिखौ आंसो लागोन आच्छा बे टिभिखौ नोंसो नायग्रोदों जाहैबाय होमबालाय माथो आं टिभि खाथियाव नोंखौ नुवाखै आं ओरैनो दखानखौ गिदिंना नायदोंमोन आरोहाय मा दंबावो होननानै मा टिभि दखानावलाय टिभिल' थागोन आरो मा थाबावनांगौ जाखो थाया जाबाय टिभि दखानावबो बायदिसिना थायो फ्रिज थायो मबाइलबो थायो गद्रेजफोरबो थायो मिथिबाय नों जि बाहाना होआ माने बे टिभिया आंसो फसायबाय बे टिभिखौ आंसो फैग्रोदों बे दखानाव मिथिबाय आरो नोजोरा आंनासो गोलैग्रोदों फोथायाबा बे दखानिनावसो आं जेबो मिथिया जायखिजाया टिभिखौथ' नों बायथ'वाखैना टिभिनि थाखायथ' नों फैसा होथ'वाखैना बेनिखायनो बे टिभिया आंनिसो नांलायनाङा नोंसोर आच्छा दा बे मडेलनिनो आरो बेलेग टिभि गैबावगोन ना गैबावला टिभियाथ' गासिबो एखेयानो नाथाय खोथाया जाहैबाय बे एसे गिदिर आरो बे जोंनि स्टकआव बेल'सै गुबुन गैबावला होमबालाय आंनो हरदो आंनोसो हर
बे टिभिनि दामा बेसेबां बिनि एसे बारा होगोन आं बे टिभिनि दामा बेसेबां बिनि 2 गुन बारा होगोन आं होमबालाय आं 80,000 होबानो जाबाय आं डाबल पे खालामगोन बे 80,000 होबा आं 1 लाखआव होगोन आंनो हरबानो जाबाय ओइ फावालि मा जाबावनांगौ जाखोब्रा टिभि गंसेखौ लानानै बिराद दावराव जाबाय माथो नोंलाय मानो बेलेग टिभि दखानाव थाङासै दे आं बिदि जागोन होनना मिन्थियाना ना मा खालामनो आं आइनो फन हरनोसै नों नोंसाफानो फन हरदो बिसोर फैबासो मोजां जासिगोन आरो जों सानैनि खोथाखौ बिसोर लाखानाय नंखाया आरो होमबा आं फन खालामनि आं बाइखौ फन खालामहरनोसै बे टिभिखौ आंनोसो नांगौ आं 1 लाखनि बारा होगोन 1,10,000 होगोन आं 1,10,000 होबा आं 1,20,000 होगोन नानै नोंथांमोनहा बांद्राय नांलायबाय थानांला आं बेलेग स्टोरावबो खबर लाहरनि दङबा अर्डार खालामनानै नोंथांमोननि थाखाय गंसे लानानै फैबावनोसै जाया बिदिया अब्ला आं मा खालामबावनो सार मेडाम अन्नानै सोरबा सासेया बे टिभिखौ लांदो आरो सोरबा सासेया उनाव फैनानै लांफैफिनदो सिगांनि लाइनाव गसंनानै उननि लाइनाव थांफिना माथो आं जाम्बियासो सिगाङाव थाखानानै उनाव थांफिनो आं बेफोरखौ जेबो मिथिया जाय सिरियाव आं गसंदों बे सिरिया आंनिफ्रायसो जागायजेननांगोन बेनिखायनो बे टिभिया आंनिसो आरो आंनि अनगा बे टिभिखौ रावबो मोनलाङा फैसानि थाखाय नों टेनसन लानाङा नोंबो फैसानि थाखाय टेनसन लानाङा आंनावबो दं मा खालामबावनो आं दा फैसा थाखा गोनांफोरनि लेभेलखौ नायदो 40,000नि टिभिखौ 1 लाखनि बारा होनानै बायनो नागिरलायथारदों एसेबां फैसा जादों नामाब्रा बारा जादोंबा आंनो हरब्रा फैसाखौ आंनि दखानाव थांनानै दखनाफोरखौनो 10 खानसो बायदोब्रा मा टिभिनि थाखाय नोंसोर बिदि जालायलायबाय थादों नोंलाय बोरै मोनफैखो बेवहायलाय नोंसोरनि टिभिनि दावरावखौ आंनि दखानालागै खोनाहैदोंब्रा बेनिखायनो नायनो फैथारबाय आं खर' गुदुं सानैयासो दंफैयो खोमा होननानै नंमारगौसो जों खर' गुदुं नामा औ मा खर' गुदुं बुंफैलाबायदोंलाय जोंखौ खर' गुदुंनि सार्टिफिकेट मानो होदों जोंनो खर' गुदुं नङाबा माथोब्रा मानोथो 40,000नि टिभिखौ 1.5 लाख दामाव होनो नागिरदों नोंसोरलाय फैसा बारा जादोंबा आंनि मोखाङाव गारलालै आच्छा नोंनि मोखाङाव फैसा गारलाना होबा नों खनखांगोन नोंनि मान सनमानालाय माथो जागोन फारमेजाय मान सनमान दानि जुगाव फैसानि खिथु बयबो खारो रावबो गावबा गावनि मान सनमानखौ माबा बन्दक दोनना मिथिबाय फानखाथारो बेनिखायनो नोंसोरनि फैसाया बारा जादोंबा हर आंनो आं हले आखाइ फोलावनानै फैसा बियोलै आंनि बिजनेसा जाहाथे गिदिर जायो नोंथांमोना अननानै एसे आंथ' टिभिखौ सासे मानसिनोल'सो फाननो हागोन अननानै नोंथांमोना सोरबा सासेया लांदो आरो सोरबा सासेया प्लिज अननानै एसे बुजिदो आं बुजिनायाव गैया ओइ साला सुवादफोर आधा रानलायनानै लादोलै नोंसोरो नाजिबदां र' आं टिभिखौ लांगासिनो दाहाय फन हरगोन मा नों टिभि बायबाय र' हांग्रिमोन दिसना नोंनि थाखाय आं टिभि लांगासिनो मा टिभि बायबाय आच्छा दे मा जाखो नाजिबदाङा टिभि बायबायनो थल हांग्रिमोनदियाबो टिभि बायबायनो आच्छा बे एमाव राजाया बोरोलाय बोरो बे फावगालिया नै खोनासं नोंसोर सानैनि नांलायबाय थानायखौ एमाव राजा आरो फावगालि मोना थांनानै आंनो खोन्थाहैदों मिथिबाय ओमफ्राय आं नाजिबदांनाव फन हरबाय ओमफ्राय हांग्रिमोनदिनाव सानैबो बुंबाय आं टिभि बायना हरनांगौ होननानै दा आं लोगोनि दखाननिफ्राय टिभि गंनै बायनानै हरबाय दा लानानै थांगासिनो दङ टिभि दखानिफोरा नोंसोरनि न'सिम दा फैसाया हरदो सानैबो 40,000 हरदो सानैबो आंनो दखाननि जेसेबां केस फैसा दंमोन बाहायजोब्बाय आं नोंसिनि टिभि बायनायाव सुवादफोर बेनिखायनो फैसाया हरदो माबार जागोन दे आङो नोंनो अनलाइन हरगोन आंनावबो केस गैया आंबो अनलाइन हरगोन माहाय अमा राजा आंनि उन मानो खारफाबाय थायो आंनाव केस गैयाबा नोंनावबो केस गैया जायो नामा आरोलाय माथो जालायखो आखायाव केस फैसा गैयाबाबो नोंनिसो फल' खालामनाय जायोना दानि जुगाव सोर फैसा केस लानानै गिदिंबाय थायोलाय सिरि था नोङो ओइ र' जोबाखै आंनि बुंनाया फैसा हरदो मानि फैसा गारगोनलां टिभिनि फैसायाब्रा फाला सुवाद बायला बिनि खुगाया बिराद गोबाव जाथारबायथ' सन्थला खुगा जिलाना आच्छा फंबाय गोजोननाय थाबाय गाज्रि दा मोनसै बारग'बायलै नङाबा आंहासो जारला जागौमोन मा जाखो एलबार्ट कास्टमार सानै फैदोंमोन आयै ओरैबायदि खर' गाज्रिमोन बेफोरखौ टेनसन लानाङा आयै कास्टमारफोरा बिदिनो सम सम जाखायो सोरबा दे जेबो नङा बिजनेसालाय माब्रैथो सोलिदों नोंनालाय मोजाङैनो सोलिगासिनो आयै नों दाखौबो खबर लाहैनि आं नों दानि बिजनेसाबा माबायदि सोलिगासिनो पेट्रल पाम्पआ जागोन दे आयै नोंनि हाबानि खोथाया मा जाखो बे थफिरामा हाबा जाया होननानै बुंदों बिफायाथ' गनायबायना आरो आंनिफ्राय फैसा लानाया बहा खारग'नो बिसोरलाय थफिरामा आंनिल' नों सिन्था खालामनाङा एलबार्ट फिसा आं थफिरामखौ नोंसोर नोमफा बानायथारगोन दे खामानिफोरा मोजाङै गोसो होनानै माव आं आइखौ मा होननानै बुंबावनो थफिरामा बेखौ मोजां मोना आइया बेलेग बोराय मानसिखौ गोसो थोबानो जायोना
बे थफिरामखौलाय मानो गोसो थोनांगौ जाखो? जारलासोलै। आं मा खालामबावनांगौ जाखो दे? जि जायो जाबाय थाथोंसै।